all the dignitaries. मोनसे मोजां इउनिभारसिटि जानायनि लामायाव दंगासिनो दं। 17थि गायसनथाय सान बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे गायसनथाय सानाव आंबो दिनैहाय बाहागो लाफैनो मोनदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेननायनि खाबुखौ आंनो होदों। बेनि थाखाय आङो साबायखर बावो। 1998 मायथाइनिफ्राय जुदि जों नायहरो जे गुवाहाटी इउनिभारसिटिनि क'क्राझार केम्पास बाहाय गायसननाय जादोंमोन आरो बे समाव जोंहा फिसा मोनसे इनफ्रास्ट्राक्चार दं एसेबां गिदिर फिल्डआव थेवब्लाबो बाहाय गायसनजेननायनि उनावहाय केम्पासआ माखासे बोसोर सोलिबाय प्राय माने 10-11 बोसोर। बेनि उनाव 2010आव इउनिभारसिटिया फर्मेलि क्लास्टार जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया। बड'लेण्ड इउनिभारसिटिया मोनसे गोलाव सम सोमावसारनायनि फिथाइ आरो जों बयनिबो बाहाय मोनसे अबदान दं रायजो राजाफोरनि, बेखौ आङो मानियो दिनैहाय। आरो बे इउनिभारसिटिया दिनै मोनसे प्रिमियार इउनिभारसिटि, वान अफ दि प्रिमियार इउनिभारसिटि आसामाव आरो मोजां सोलोंथाइ होगासिनो दं। आरो बेनि जिखिनि मोनसे लेन्डस्केप गासैबो नुथाय सोरगिदिं जि मोनसे समायना मोनसे नुथाय, बे आं मिजिंथियो दिनै गायसनथाय सानाव बयबो बे इउनिभारसिटिनि इयुनखौ लानानैनो सावरायगोन आरो इयुनाव जों मा मावलांनांगौ आरो गासै इन्डियानि गेजेरावनो जोङो गिदिर मोनसे लिडिं इउनिभारसिटि हिसाबै गायसननांगौनि थाखाय जों मा हाबा मावलांनांगौ बेनि सायाव सावरायगोन। दा बयनोबो इउनिभारसिटिनि बेजों लोब्बा थानाय भाइस चेन्सेलर आहूजा लोगोसेयैनो बिथांनि गाहायाव जायफ्रानाखि फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दं गासैबो नन टिचिं स्टाफ आरो फरायसाफोर गासैनिबो दिनैनि बे सानखौ लानानै आं गाहाम हामलायनाय जासियो।